खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव प्रमोद बर' बिथाङा बिक्रम दैमारिनि जे बाथ्राखौ लानानै फिननाय होदों बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे बिक्रम दैमारिया सोंथि खालामदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि माबे दफाया मावफुं जाखो बेखौ फिननाय हो प्रमोद बर' होननानै आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा फिननाय होदों जे बिक्रम दैमारिया सोर द बिक्रम दैमारि बायदि सुबुंनो बे समाव फिननाय होनांगौ दं होननानै आं साना बिथाङा बे समाव मोनसे समाव बिथाङा बर' हारिनि सोमावसारनाय गोलाव सम आन्दोलन खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय आरो बर' हारिनि सोमावसारनाय बे सोमावसारनाय समाव बिक्रम दैमारि मुंनि सासे सुबुंखौ आङो नुनो मोनाखै बिक्रम दैमारि मुंनि सासे सुबुङा गैयामोन बे समाव बिथाङा गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बे समाव बाथ्रा बुंबाय दं आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों किन्तु बिक्रम दैमारि होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि बिएलटि एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आं प्रमोद बर'खौ बेपारी बायदिसिना बाथ्रा बुंनानै बिथाङा पावाराव फैनो थाखाय नाजादों बिक्रम दैमारि बिथाङा आरो पावाराव फैयोब्ला टिका खालामनानै मोनजागोन बे मोनजानायनि थाखायसो बाथ्रा बुंगासिनो दं बिक्रम दैमारि बिथाङा होननानै बाथ्रा बुंथिदों रेजें बाथ्राजों बिबुंथि होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा प्रमोद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ ओरैनो खालामनाय मोनसे गोरोबथा नङा जेराव बर' हारिनि सेन्टिमेन्ट बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरनि बेवहाय साननाय हनाया हाबसोनानै दङ आरो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि जे सानजा फारसे सिमा बारायनाय आरो बै ओनसोलनि सुबुंफोरखौ बिटिआराव लाबनाया बेफोरबायदि गोरलै बाथ्रा नङा दिनै बुंनाय लोगो लोगोनो गाबोन जागोन बेफोरबायदि नङा मानोना गोलाव सम आन्दोलन खालामनानै गहपुर ओनसोलनि गोबां सुबुङानो गोथां थैजों दुगैनो गोनां जादोंमोन आरो जायखौ जों लुबैया मोनफ्रोमबो बाथ्राखौ मोनफ्रोमबो थासारिखौ बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिनि समाजारि आफाद गोबां बेफोरबायदिनो बर' हारिनि सुबुंफोरजों सावरायनासो मोनफानि उनाव मोनफा जोङो खामानि मावगासिनो दं आरो मावबाय थागोन नाथाय बिक्रम बायदि सासे सुबुङा पावाराव फैनो थाखाय बिथाङा प्रमोद बर'खौ दिनै रायदों आरो गुबुन बिथिङाव बिथाङा बायदिसिना बाथ्रा बुंनानै बिथाङा सोंखारिबाय दङ नाथाय बिथां बुंनाय बायदि मोनसेबो जाया होननानै बाथ्रा बुंथिदों रेजें बाथ्राजों फिननाय होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बे कुनु टाइमनि बाथ्रा थाया बेयो मावफुंजागोन किन्तु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थ'आव नङा दिनै गहपुरसिम गामि सोनाय बियो सानसेनो बिखौ सोजोबना होनो हाया मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन दा बिखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों सानसुमैफ्रा माबायदि सानदों बेबायदिसो थांगोन दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमोद बर'खौ रायगासिनो दङ प्रमोद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों आरो बिथाङा बुंथिदों जे बिक्रम दैमारि बायदि सासे सुबुङा बाराव गोजावलाबायनाय सासे दैदेनगिरि बिथाङा बेथिंबो जाया बैथिंबो जाया दिनै बेवहाय दं आरो गाबोन बैहाय थांगोन नाथाय बिथांनि जे बाथ्राफोरखौ जे फिननाय होनांगौ दं होननानै आं साना बे समाव बर' हारिनि बाथ्राखौसो साननांगौ बे समाव बर' हारिफोरा मा लुबैदों माबे लामाजों बर' हारिया थांनो थाखाय हास्थायदों बेखौसो लुबैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहूर्त मोनसे बिन्दो मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा
दिनै बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा आरो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों जे बे समाव फैगौ मार्च दाननि जोबथायाव बे समाव भिजन डकुमेन्ट्स थामहिनबा थांनाय 5 बोसोराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया मा मावदोंमोन थामहिनबा सिगांनि सरकारा मा मावनो हादोंमोन आरो आथिखालनि बिटिआरनि खुंगिरि थामहिनबा बे समाव इउपिपिएलनि सरकारा बे गोलाव 5 बोसोराव मा मावनो हाखो बेखौ रिजायराय मोनसे लेखा दिहुननो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेवहायनो रोखा जागोन जे बै समाव बिथांमोना माबे बिथिंखौ बा गोरोबथाखौ बिथाङा मावनो हादोंमोन आरो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ बे 5 बोसोराव मा मावनो हाखो बेनि सायाव मोनसे भिजन डकुमेन्ट्स दिहुनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनिफ्रायनो बर' रायजो राजाफोरा रोखा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003 आव एकर्ड जादोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ 2003 निफ्राय बोसोरबा लायोबा 2008 बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020 निफ्राय 2025 सिम जों मा खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ अब्लानियानो स्पष्ट जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेशना बेसे जादोंमोन जोंनिया बेसे जाखो आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिक्रम दैमारी बायदि सासे सुबुंनि जे बाथ्राखौ फिननाय होनांगौ दं होननानै आं साना मानोना बिथाङा सासे बाराव गोजावलाबायनाय सासे दैदेनगिरि दिनै बेवहाय दं गाबोन बेवहाय दङ बिथाङा थिका दार जानो थाखाय आरो बिथाङा फैसा मोननांगौनि थाखायसो बाथ्रा बुंगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै गोबां गाज्रि बाथ्राजों दिनै प्रमद बर'आ बेपारी प्रमद बर'आ थगायबाय बायदिसिना बाथ्रा बुंनानै बे समाव सोंखारिबाय दङ नाथाय बिथांनि बुंनायजों बर' हारिया सोलिया बिथांनि बुंनायजों बे समाव जाया मोनसेबो जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव बर' हारिनि साननाय हनाय आरो बे समाव मोनफ्रोमबो बिथिंखौ मोनफा बिजिर नायनानैसो आवगायलांगोन होननानै बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों किन्तु बिक्रम दैमारी होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि बिएलटि एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय मालाबाबो बिक्रम दैमारी होननाय मानसि नुवाखै आङो स' बिक्रम दैमारीया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगोन होननानै आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगोन होननानैबो साना बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003 आव एकर्ड जादोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ 2003 निफ्राय बोसोरबा लायोबा 2008 बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020 निफ्राय 2025 सिम जों मा खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ अब्लानियानो स्पष्ट जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेशना बेसे जादोंमोन जोंनिया बेसे जाखो माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे कुनु टाइमनि बाथ्रा थाया बेयो मावफुंजागोन किन्तु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थ'आव नङा दिनै गहपुरसिम गामि सोनाय बियो सानसेनो बिखौ सोजोबना होनो हाया मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन दा बिखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारीनि बायदि जानाय नङा हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों सानसुमैफ्रा माबायदि सानदों बेबायदिसो थांगोन दा नंखायनो बिक्रम दैमारीया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों बेजों जोंनि मा होनो इखो बर' हारिया जेबो लाब जानाय नङा जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों बेफारि होनदों गोबां बाथ्रा बुंनो हायो राजखान्थि सार्थ नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 years मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहुर्त मोनसे बिन्दो मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा दिनै बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों किन्तु बिक्रम दैमारी होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना
मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि बिएलटि एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आङो स' बिक्रम दैमारिया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगौ होननानै आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगौ होननानैबो साना बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003 आव एकर्ड जादोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ 2003 निफ्राय बोसोरबा लायोबा 2008 बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020 निफ्राय 2025 सिम जों मा खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ अब्लानियानो स्पष्ट जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेशना बेसे जादोंमोन जोंनिया बेसे जाखो दायो माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे कुनु टाइमनि बाथ्रा थाया बेयो मावफुंजागोन किन्तु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थ नङा दिनै गहपुरसिम गामि सोनाय बियो सानसेनो बिखौ सोजोबना होनो हाया मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन दा बिखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों सानसुमैफ्रा माबायदि सानदों बेबायदिसो थांगोन दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों बेजों जोंनि मा होनो इखो बर' हारिया जेबो लाब जानाय नङा जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों बेफारि होनदों गोबां बाथ्रा बुंनो हायो राजखान्थि सार्थ नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 इयार्स मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहुर्त मोनसे बिन्दो मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा दिनै बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों किन्तु बिक्रम दैमारि होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि बिएलटि एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आङो स' बिक्रम दैमारिया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगौ होननानै आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगौ होननानैबो साना बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003 आव एकर्ड जादोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ 2003 निफ्राय बोसोरबा लायोबा 2008 बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020 निफ्राय 2025 सिम जों मा खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ अब्लानियानो स्पष्ट जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेशना बेसे जादोंमोन जोंनिया बेसे जाखो दायो माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे कुनु टाइमनि बाथ्रा थाया बेयो मावफुंजागोन किन्तु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थ नङा दिनै गहपुरसिम गामि सोनाय बियो सानसेनो बिखौ सोजोबना होनो हाया मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन दा बिखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों सानसुमैफ्रा माबायदि सानदों बेबायदिसो थांगोन दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों बेजों जोंनि मा होनो इखो बर' हारिया जेबो लाब जानाय नङा जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों बेफारि होनदों गोबां बाथ्रा बुंनो हायो राजखान्थि सार्थ नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 इयार्स मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहुर्त मोनसे बिन्दो मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा दिनै बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम
बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।